Dakalnya naik nomor lagi ya nih ya. Dong, 10 nomor kan dong orang pada level mini apa? Ya habis ini kan so. Dane sapuna isi. Pak Mara. 10 nomor kan pada sih udah. Cari nomor lu sini. Dah Pak Mara jadi sapuna. Kau udah cari nomor mini nya dua ekspor hadungan orang pada mozak. Sama turis orang sana. Nerai lagi dengman. Rai lah deng dapur rai lah yuk. Ya sama hari kau orang pada ekspor kaya. Ayo, dan mas handu iko. Mozak manci lah yuk mana? Nah saya coba. Nau sumas tu jeng lah jalan yuk. Ijin menlam, finishing kalah maramnya. Hasil ngalah jangan mana. Ais kenang bayar na, sanda baru kenang bayar nih. Masya. Nah, kacau macam mana? Ayas, berjaya jadi dah nih siapa? Mapa defensi gini lah, mana ye? Mana ada pun dah kan? Ha. Dia. Second box away. Ini. Tahu. बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरियावहाय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुंब्ला दाख्लैनिफ्रायनो होबाय थानाय सानजारां क्लाबनि बानजायनायावहाय खुंफुंजानाय फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाया दिनैहाय फैयै फाइनाल सेमि फाइनाल जानानै दङ ओमफ्राय दिनैहाय गेलेगोन जाहैबाय ओरैहाय काजलगाव भार्सेस ओरैहाय मालिबिथा दा लोगोफोर खेलाया सुरु जाबाय नै नायनानै लादो ओरैबायदि खेलाया डेन्जार जाखागोन काजलगाव एफसि भार्सेस मालिबिथा आरो माव हरजेनबाय महनै मा होनला माबाजोंसो थांबाय आरो ना ओरैहाय डेन्जार मानसि नायदोंना नै खेलाया आगुनल' जादों लोगोफोर नायनानै लानो हागोन ओमफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम माबायदि मोनो दिनैनि खेलाया जादों जाहैबाय मालिबिथा भार्सेस ओरैहाय काजलगाव आरो मोननैयाबो फुरा हायार दङ गोगोमल' मैयाबो गोगोम जानानै थांदों मैयाहाय दुरानाव गेलेग्राफोर नामायलायदोंमोन ओमफ्राय दिनैबो डेन्जार दङ नै जाहैबाय नै Ini dah gila. Yang dua ni ada ni orang. Kita jalan. Di sana saja. Pagar clear ni ये भी. Seguimos con él. Middle slow. Biखाजों खिथो लाखायो बिखायानो Jangan, Rakib. Berdua. Baik. Gelipin bakal yo. Bilai, sesuatu. Akan digulung juga baik. Bilai.
जोबखाजानाय जोंनि आरो बिसोरो जिरायनायफ्रा आखाइसो मावलायनानै गोसो होनानै नायलायदों बयबो गोसो होनानै नायजोबदों आरोना गोसो होनानै नायजोबदों ayo Nơi ba khi phải gọi nữa apa dah? Offside chưa? Yes, no. Sasen dunas tanama hone yang boni zoom, मा जादों यो? Kamu जादों, coba, जादों. Bikin menang, finishing kalah maramnya. Absen kalah जाबाय मोना. Hai, होनांबाय आरोना सान्दाबराव होनांबाय नै. मानसिया ना खाथियाव मैगुना मोजाङै जादों दा नै सिनस्रियावनो माबा दिफेन्सि गेलेनो हाबाय ना इयो माबाना दाखन दाखा हा थैस आखायासो मावो ओइ लाना फैब्रा मा बावनो हायबा लागे थै dulu dah itu. Korak kah? Hei! Ya boleh jadi juga. Ini puas punya. Ay, Singin mana? Mau susu? Singin mana? Sasinnya sih ini juga. Sasinnya sih ini juga. Dong sasinnya ini sih kena dah. Deh. Bakri, bakla. आथिङाव नांदों दा मा जाखो एसे बानायगासिनो दं मा जाबावलाय Kurang mesra lot. Mana satu mereka dah berkerja kembali gitu. Second box sampai. Hai, kamu.
सोर सोर सापर्ट दं रे रंजाखिसै मालि बिथाजों गावनि मोनसे लोगो लैथो माबायदि मोनखो टाइमा जोबखानायसैमोन गथाम देन्जार नोंसोर दानि बामारा दानि बामारा जों लोगो जालायबाय बामारा लोगो मिनि हरदों जों लिदार खादों दाखालि नाय नाम्बारा गैया नोङो दङ 16 नाम्बार गानदों ओरैबायदि लेभेल मिनियाबो दाने सापर्टना एसे बामारा 16 नाम्बार गान खालिसै उदै 4 नाम्बारल' मिनियो दा बामारा जोंसो सापर्ट जाबाय 4 नाम्बाराव मिनिनो दहाय खिफा थादोंमोन ओरैबायदि मोजां नों रायलायदेरदोंमोन रायलायदों दाबो रायलायो जों माहारिखौ ओरैबायदि रेसपेक्ट होखायो आयौ दा नों मा सानदों बेखौ मोजां मानसि रायो माने औ नों सायख'बा उनाव समाज दैदेनग्रा जागोन बियो दा बिथाङा दाख्लैहाय काजलगावजों सापर्ट जादोंमोन दा दिनैहाय माजों बागमाराजों सापर्ट जाबाय आरोना ओरैबायदि इन्टारेस्टिं ओमफ्राय खेला मोजां दा मोजां जादोंमोन अब्ला लोगोफोर दिनैनि खेलाया जोबनानै थांबाय दिनै खेलाया जादोंमोन जाहैबाय मालिबिथा भार्सेस काजलगावमोन आरोना दा काजलगावआ 3 गलाव जेननानै थांबाय दा मालिबिथाया 3 गलाव देरहानो हाबाय आरोना दा दिनैनि खेलाया सेमि फाइनालमोन दा जिथुनाखि मालिबिथा बियो माने फाइनालाव थांबाय आरो